बे समाव मोनसे ब्रेकिं निउज कक्राझार जिल्लायाव 144 आयेन फोसावदों। बे समाव कक्राझार जिल्लानि थाखाय ब्रेकिं निउज कक्राझार जिल्लायाव 144 आयेन फोसावदों। कक्राझार जिल्लायाव जायखिजाया सुबुं थुबुरमायाव साबानिख्रुइ बांसिन सुबुं थुबुरमा थानो मोननाय नङा। गंसे बाइकआव सासेनि बारा गाखोनो मोननाय नङा आरो लोगोसे कक्राझाराव जायखिजाया मेल मिटिं दरना होनो मोननाय नङा। बे समाव कक्राझार जिल्लायाव गोख्रों आयेन फोसावदों पुलिस बिफाना। जायखिजाया सुबुङा बिथोन लायालासेनो माइक्र'फनखौबो बाहायनो हानाय नङा। नाथाय बेनि गेजेरावनो माखासे रेहाय होनाय जादों। 12 बोसोरनि उन्दै गथ', आइजो आरो थागिबि बिथांमोननि थाखाय बे आयेननिफ्राय रेहाय होनाय जादों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फिन मोनसे गेदेर खौरां फोसावनो आखायाव लादों। हादोरनि दाब दाब जायगायाव गोदान आयदा अग्निपथ फाइकि हानजाखौ लानानै गोबां दाङाबाजि जाबाय थानाय समावनो कक्राझाराव 144 आयेन फोसावनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों। बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों। मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन। बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन। आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन। आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया कक्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं। गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।